जंग तो चंद रोज होती है, जंग तो चंद रोज होती है, जिंदगी बरसों तलक रोती। বৰ্ডাৰ কনফ্লিক্ট বা তেনেকুৱা দেশ বিদেশৰ লগত যি কনফ্লিক্ট আছে দেখি আছোঁ। ইয়াৰ কাৰণে আমি আজি 20 জন শ্বহীদ ছলজাৰ্ছক আজি ইয়াতে শ্ৰদ্ধাঞ্জলি প্ৰদান কৰি এইখিনি এটা শান্তিৰ বাৰ্তা যাতে আমাৰ দেশত আহে। We are paying a tribute and a condolence to the martyred soldiers, the Indian armies who have sacrificed their lives in the bordering China at Galwan. So we are paying the tribute to these brave hearts and brave soldiers that they have been guarding our nation, and in future we hope that such incident won't happen, and we are hopeful that the government of India's initiative towards the dialogue with the China and to end such border conflicts will be initiated by the government of India, and it is in process as we know. And therefore we are also hopeful that whatever the problems India faces with the other bordering countries, with China, rather the hard consequences will be faced in future, where India is ready to face it, and India is well equipped. That the government of India today is trying hard to initiate such kind of end of conflicts and end of international border conflicts, which should not escalate into a war. That is what we expect. And from this condolence and tribute to the soldiers, we also send strong message to the nearby countries that we, the All Border Students Union, is with the government of India, and we are proud to be an Indian, and we will be with government of India and support every initiative to tackle such issues and problems with the nearby countries or the bordering countries. मेरे दुश्मन मेरे भाई मेरे हमसाए, मेरे दुश्मन मेरे भाई मेरे हमसाए, मुझसे तुझसे हम दोनों से सुनिए पत्थर कुछ कहते हैं। गाहाय मावख'निफ्राय जागायनायजों आरो लोगोसे गासैबो जिल्ला दख'रायाव जोङो थांनाय 12 खालाराव जि 20 भारतारि फायखि हान्जाया इन्डिया आरो चाइनानि सिमनायाव बिथांमोनहा दुखुनांथावै जिउ गोमानांबाय 20 फायखि हान्जा, आरो बेखौ गोसोखांनानै जोङो दिनै भारतनि जे फायखि हान्जाखौ जोङो मान होनायजों लोगोसे बिथांमोननिसिम जोङो मोनसे दुखुनि खौरांजों लोगोसे बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो, जोङो बेखौ गोसोखांनानै जोङो दिनै बेयाव बिबार बावदों आरो जेवारि बाथि सावदों। आरो बेबादिनो जोङो मिजिंथिदों जाहाथे बेबादि इन्डिया आरो चाइनाजों दावराव दावसि जानाय जि मोनसे खैफोद बियो जाहाथे गोलाव जालाङा, आरो बियो बै सिमना ओनसोलाव जाहाथे बेबादि आरोबाव गिदिरथार जाथाय जाया, जेराव दिनै मुलुगनाङैनो रावबो जुद्ध थासारियाव थांनायखौ मोजां मोना एबा जोङो हास्थाया। दुलाराय बर' फरायसा आफादा भारतजों आरो भारतनि जायखिजाया थासारियाव जों लोगोसे दङ, आरो बिनिखायनो इन्डिया आरो चाइनाजों जि सावरायनायनि गेजेरजों भारतआ जि साखाफारा जादों आरो लोगोसे जुद्ध बिथिङावबो जिखौ नोजोर लानानै साखाफारा जादों बेखौबो जोङो नुहुरदों। नाथाय जोङो मिजिंथियो जाहाथे सावरायनायनि गेजेरजों बे सिमनानि जेंनाफ्रा सुस्रांजागोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिंथियो। हम अपने अपने खेतों में गेहूं की जगह चावल की जगह ये बंदूकें क्यों बोते हैं, जब दोनों ही की गलियों में कुछ भूखे बच्चे रोते हैं, कुछ भूखे बच्चे रोते हैं। खाए कसम अब जंग नहीं होने पाए, और उस दिन का रास्ता देखे जब फिर